दिनै मुलुगनां जगा दिन जगा सान बे सानाव मुलुगनाङैनो जगा जि प्रेक्टिस बेखौ खालामनाय जायो आरो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बिबान लानायनि उनाव इउनाइटेड नेशन जेनेरेल एसेम्ब्लियाव बेखौ आपिल खालामदोंमोन आरो बे हिसाबैनो सारा बिश्व सारा मुलुगनाङैनो दिनैनि सानखौ जगा सान हिसाबै फालियो आरो देग्लाय बोसोरनि जि थीम जगा फालिनायनि गुबै थीमा जाबाय जगा फर सेल्फ एन्ड ससाइटि गावनि थाखाय आरो माहारिनि थाखाय एबा समाजनि थाखाय जगाखौ खालामनांगौ आरो जगा खालामनाय लोगो लोगोनो जोंनि सावस्रिजों लोगोसे जोंनि गोसोआबो थिग जायो आरो सावस्रि आरो गोसो मोननैखौबो बेलेन्स खालामनायनि मोनसे गिदिर प्रेक्टिसानो जाबाय जगा आरो बेजों लोगोसे जोंनि इसिङारि जि गोसो आरो बायजोनि जि गोसो बे मोननैखौबो ज' खालामनानै सासे सुबुंखौ जोबोद मोनसे बेलेन्स मोनसे जिउ खुंनो थाखाय एबा गावखौनो दैदेननो थाखाय मोनसे मोजां थासारि लाबोनानै होफैयो बेनो जाबाय जगा दा बेनिखायनो आङो बे जगाखौ खालामनो थाखाय बयखौबो खावलायदों आरो दिनै बे जगा सानाव बिटिआरआव थानाय गासैबो रायजो राजानो आं जगा साननि गाहाम हामलायनायखौ बावहरदों। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफए बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा एचएसनि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइएफए बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, ओटी टेक्निशियान, आईसीयू टेक्निशियान, रेडियोलॉजी टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफए बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।